दानो गाज्रि नै आंखौनो खारफा होलायथारदों नै डेन्जार हेल' लोगोफोर दिनैनि गोदान भिडिअ'आव फिन खनसे आरो आंनि इउटिउब चेनेलाव बयखौबो बरायहरनाय जाबाय आं दिनै दङ नै गाइस न'आवनो मानो होनबा लांथियासो गस्लाबो गानाखै मानो होनबा बिराद गरम बोथोरा मानो होनबा बारा मैया दाखालिनिफ्रायनो बारगासिनो दङ बारानिफ्राय बारा जागासिनो दङ गाइस बुरजाबो फैयो दसेनो माने गैयाबो जायो बिदि जाबाय थादों नै नोंथांमोना नायलां बोथोरा माबायदि जादों नै गुफुरनो नै ओरैबादि माने स्पिडआव फैदों दानि नै खनसे मथा मथि न' सौरायगोन नामा बिदि जागासिनो आरो आंनि न'आथ' मथा मथि गैया नै खाफ्रानायथ' जाथ'वाखै न'आवबो बेमारि गोजा नालाय आंबो मावनाया हारसिंखाय मावनो हायाखै बेसेबां जाब्रा गोलैदों नै नाय ओरैबादि बार माने फुंनिफ्रायनो बारगासिनो हरनिफ्रायनो मैया नाय बोथोरा मा साइसनि जानानै दङ गाइस नै माने मथा मथि बालुजों माने बहुद गगा मोनगोन आरो बहुद बेमार जागोन लोगोफोर बेखायनो साबधान ओंखारनायफ्रा न'निफ्राय ओंखारनाया खम खालाम बारा बहुद बारगासिनो नै नाय नाहर नै फख्रि आरो ओरैबादि हिउ बारदों नै दा एसे खमायलायबाय दसेनो गोगोम फैखायो स' गाइस नै आंनि सिरिखौबो नाय बेसेबां गोजौ हाजो जायगा नालाय बारखौ नुखादों दा नै बारखौथ' नुवा नै दंफाङावसो नुयो गाइस गुफुर जाजोब्बाय दंफांनि बिलाइ मावबासो बार दं होनना मिथियो गाइस नै थालिर बिफांफ्रा गुवाहाटियाथ' फुरा सिटिया फुरला जाजोब्बाय नै मा खालामदों ए दा मैलाफोर बोखांफैदों खोमा नै नाय गाइस बारा गुवाहाटि सिटि आरो नै नायलाय माबादि फुरलाला जाजोब्बाय अखा हायाखै खिन्थु बारा साबधान गाइस डेन्जार नै बुरजा बारदों बारा बेसे बुरजा बुरजा बैसागु फैगौ नालाय नै बिलाइफ्रा खिलिजोब्बाय गाइस स्रांनो अखा गैया बारल' स' फाइनेलि साबधान बोथोरा डेन्जार जाबोनो हमदों नै बार दसेनो अखा जाबोनो हमदों आरो बिराद गरम गुवाहाटियाव ओरैबादि गरम मानो होनबा माने बार बारदोंबाबो गरम नै आंथ' लांथियासो दं दा ओरैबादि माने गरम अखाबो गैया नालाय बाराथ' बारदोंबाबो गोरान बारसो नै नाय फुरला जाजोब्बाय ओरै नाय नै
साफा फुरला ओरै नाय नै गासिबो दैयाव बिलाइ गोजा स' बेनोसै लोगोफोर दिनैनि दसे ब्लग मोनसे बानायलायबाय आं न'आवनो मानो होनबा बे ब्लगनि गेजेरजों नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों नायलां अब्ला बुजिगोन बोथोरा माबायदि महर लादों आरो दसेनो सान्दुं दसेनो बार दसेनो अखा खोरोमनाय जागासिनो दङ गाइस आरो बिराद गरम मानो होनबा बांग्रिफोरसो फैगोन नामा बुजिनो मोना नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों नायलांदो गाइस आंनि इउटुब चेनेलनि गेजेरजों नुबाय बारा लोगोफोर ओरैबायदि बार बारदों नै दा बा डेन्जार नै साबधान बारहुंखा गिदिर गिलुबालु फैनो हागौ रायजो राजाफोर बाहेरायाव ओंखारनायफ्रा साबधानथार बोथोरा दानो मोजां दानो गाज्रि नै आंखौनो खारफा होलायथारदों नै डेन्जार ओइ लोगोफोर सेव सेव होनलायलायबाय नै बिराद न'फ्रा उरायनो हागौ नै सोरनाबा सोरनाबा ओइ न'फ्रा नायसाय माबायदि बार बारगासिनो बा मैयानिफ्रायनो सानथाम जाबाय मैया सानसे दाख्लै सानसे मैया सानसे दिनै सानसे दिनै नै दा बारगासिनो रानिं आरो नाय जारलालै बोथोरानो फुरलाला नै नाय आवाज खोनाखादों दा हेव हेव होनजोब्बाय नै डेन्जार बार सानथाम जाबाय गाइस गुवाहाटियाव ओरैबादि बोथोरा गाज्रि गोसोम फुरलालाल' जालांजोबनाय नै बिलाइफ्रा माबायदि जादों नाय गाइस ओरैबायदि बारल' फैयो आरो धुलि बालुल' फैयो नाय नै दसेनो बोथोरखौ नाय नै उरायजोब्बाय हेव हेव होननाय खोनादों दा नोंथांमोना साबधान फैथिबो कारेन्टआथ' मैयानिफ्रायनो गैया होनजायो दसेनो थाङो दसेनो फैयो गरम अब्लाबो इसिबां बार बारदों इसिबां अखा हादों गरम बिराद गरम नै आंथ' लांथियासो दङ गस्लाबो गाननो हायाखै मोजां मोनदों आङो बार बारनायखौ खिन्थु बिराद बे बारा मोजां नङा खारन बेमार आजारनि थाखाय बिराद गाज्रि आरो गथ' गथाय बाहेरायाव दिहुननाङा आरो बेजों लोगोसे धुलि बालुआथ' बिराद मैलासो भाइरास आरो बेफोरो ओरैनो साबधान गाइस बयबो एलार्ट जा हनै न'आनो बायबाय खोमा बैथिंजाय ख्रां ख्रुं मोनजोब्बाय हनै डेन्जार बार नै लांहां लांहां जालायथारदों नै गाइस गुवाहाटियाव आरो बियो गुवाहाटियाव जागासिनो दा नोंथांमोना नायलां भिडिअखौ बुजिगोन बारा ओरैबादिखा डेन्जार हेव हेव होनलायथारदों नै नाय गाइस बायसिगोनसो नामालै बिफाङालाय हनै बारा बारबादि बारखादों नै लोगोफोर लालमाटि गुवाहाटि लालमाटि पाहाराव ओरैबादि स' लोगोफोर बिराद बार बारलांबाय नै आरो बारगासिनो दङ बेखायनो साबधानसै बाहेरायाव दंफां लाइफां बायनानै गोग्लैसिनबायबायनो हागौ सोरनिबा न'फ्राव बेखायनो न'फोरनि खाथियाव माने दंफां लाइफांखौ दोनैया मोजां गाय नै नोंथांमोना नुखाबाय बारानो बार आंथ' लांथियासोबाव बिराद गरम माने गुवाहाटियाव मा खालामनो गस्ला गानबाबो गरमद्राय जायो ओंखायनो माने सान्दुंबो दङ आरो बारबो बारदों बाराबो गोरानसो नै गासिबो धुलि बालु नाय गासिबो नै ओंखायनो माने साबधानसै गाइस न'निफ्राय जानला मोनला दा ओंखार बेमार आजाराबो सोमजिनो हागौ साबधानथार खामानि गैयाबा दा
गाइस नोंथांमोना आं बे दसे भिडिअ खालामनायखौ नाय बयबो बुजिगोन बेनिफ्राय बार फैदों आरो बारा सानबेसे जाखो सानथाम जाबाय बारा रानिं बारगासिनो दं गाइस नैबे गुवाहाटि सिटियाव जोंनाथ' एसे हिल्स एरिया नालाय हिल्सआव माने हिल्सबाबो माने जोंना बारा नांफैगासिनो दं आरो गुवाहाटि सिटियाव बिराद गुलि मोनगोन नै बिनिफ्राय नै मथा मथि 2-3 किल'मिटारनि गोजानाव डिसटेन्स आरो बारानो बार गाइस ओंखायनो जानला मोनला ओंखारनाङा बेमार आजार जानाय चान्स दङ न'फ्रावनो हाबनानै था खामानि गैयाबा खामानि दंबाथ' उफाय गैया ओंखारनांगोन स' फाइनालि होनबा आङो भिडिअखौ बारा गोलाव खालामला गाइस नोंथांमोना बे भिडिअ बार बारनाय भिडिअखौ आं खालामदों दिनै जेबो भिडिअआव जेबो कन्टेन्ट गैया खालि बार दङ बारा सानबेसे जाखो सानथाम जाबाय बे सानथाम जानायनि बेलायावनो माने बारा ओरैबायदि बारगासिनो दङ नै बिफां लाइफां माने मथा मथि सोरनिबा न' थिं माने उरायदों आरो बेखायनो आङो बे बारखौ खोन्थादों गाइस नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों नायलांदो स' होमबा भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक आरो साबस्क्राइब खालामनो दाबावसै गाइस होमबा दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नाय जासिगोन लोगोफोर बाय बाय